बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ मेट्रिक कम्पार्टमेन्टेल आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय सेबानि फोसावनाय। देग्लायनि मेट्रिक आनजादाव जायफ्रा फेल जानानै कम्पार्टमेन्टेल आनजाद होगोन बिथांमोननि थाखाय सेबाया आनजादनि रुटिनखौ फोसावबाय। HSLC आसाम हाइ माद्रासा कम्पार्टमेन्टेल आनजाद 2022 मायथाइनि रुटिनखौ दिनै सेबाया फोसावबाय। कम्पार्टमेन्टेल आनजादा फैगौ 25 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम खुंजागोन। बर'नि फिसा टेनिस गेलेगिरिया आमेरिकानि स्ट'नि ब्रुक इउनिभार्सिटियाव मुं थिसनबाय। जों बयबो मिथिगौ बर' लाइमोनफोरा गेलेमु बिथिङाव उन नंला। बेबादिनो बर'नि गेजेराव सासेल' टेनिस गेलेगिरि क्रिस्टि बर'आ आमेरिकानि निउयर्कनि स्ट'नि ब्रुक इउनिभार्सिटियाव मुं थिसनबाय। खौरां बिलाइयाव फोसावनाय बादिब्ला भारतारि टेनिस गेलेगिरि क्रिस्टि बर'आ स्ट'नि ब्रुक इउनिभार्सिटियाव ससिय'ल'जि आयदायाव BA डिग्रीखौ आबुं खालामनो गेलेनायजों लोगोसे मोनसे स्कलारशिप मोननो हानानै फरायनो सुबिदा मोनो। चिरां जिल्लानि बासुगावआव गोथार ईद फोरबोनि समावनो मोसौ बेदर आरो बिगुरखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। ईद फोरबोनि समाव मोसौ गायखौ बुथारनानै बासुगाव फारसे इ-रिक्साजों लांबाय थानाय समावनो जायगानि सुबुंफोरा मोसौ बेदर आरो बिगुरखौ नुसननायाव दुंहाव थासारि सोमजियो। दुंहाव थासारि सोमजिनायखौ खौरां मोननानै पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिफैनानै मोसौ बेदर आरो बिगुरखौ बोखांनायजों लोगोसे मोसौ बेदर लांग्रा सुबुंखौ हमो। बेजों लोगोसे बासुगाव काली मन्दिरनि खाथियाव गंसे मुस्लिम नखरनिफ्राय 100निबो बांसिन मोसौ बिगुर मोननायाव दुंहाव थासारि सोमजिनाया बांसिनबावो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बालिसिहा गामिनि अंगनबादि मावथि आसाम गौरब 2021 बान्था मोनगिरि कल्पना बर'आ मैया फुंनि 4 रिंगायाव गिख्रंथाव केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै रुंसारि जानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। आसाम गौरब बान्था मोनगिरि कल्पना बर'आ केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै फिसाइ महन्त कमुरारि, सानै फिसाज्ला मनदीप कमुरारि आरो गौतम कमुरारिखौ नागारनानै 45 बोसोर बैसोआवनो रुंसारि जायो। दैबानाजों भुगिजानाय दुखुथिया रायजो राजाफोरखौ मदद होनो थाखाय उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव ISL एबा आइ लीग हिर'ज आरो बड'लेण्ड 11नि गेजेराव जोलुर बादायनाय गेलेनायाव रायजो राजाफोरखौ बर'नि एक्टर एक्ट्रेस, देंखोगिरि, बड'लेण्डनि फरायसा आफाद बयखौबो लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होनो थाखाय बर'नि सासे मुंदांखा जोलुर गेलेगिरि दुर्गा बर' बिथाङा खावलायदों। बिटिआरनि गसाइगाव PMAYG न'नि रां जाख्ल'नायनि अजद। GRS कमलेश्वर बसुमतारीनि हेंथायै सरखारि PMAYG न' मोननायनि रां जाख्ल'नायनि अजद होदों गोरिब दुखुथिया सुबुंफोरा। जाय समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रां जाख्ल'ग्राफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो बिथोन होदोंब्लाबो गसाइगाव सासे GRSआनो रां जाख्ल'नायनि अजदआ सोराङाव फैदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भरपुर VCDCनि सिङाव गोग्लैनाय भरपुर गामिनि माखासे गोरिब रायजो राजाफोरा PMAYG न' मोनग्राफोरनि रां लानानै न' लुनानै होआलासे रां जाख्ल'नायनि अजद दैखांदों न' मोनग्रा गामिनि रायजो राजाफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।